अफलाइन पकेटजोंसो माने सिनिखौ हैदो आरोना देनजारलै बिदि आरोना सिनिखौ माने कालभार बनायनायाव माबायदि नालाय अफलाइन पकेटजों बेयाव नाजावबाय ओमफ्रायसो बैयाव होबाय आरोना मारो हमको जिंदा मत छोड़ो सालो हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है माबायदि नै जोंना बोराया सासे एक्सट्रा माने बिनि ड्राइभार आरोना बिनि ड्राइभार दायो माने सयगाव थांनायखौ आरोना नालांखालायबा सयगाव थांगासिनो आरोना दा खामानि सोलिबाय थादों आरोना नै जोंथ' स्टार्ट जायाखै आरोना नै माबायदि स्टार्ट खालामनो नायदो बिलाय रोंलानो नै हाब्रा स्टार्ट खालामनो रोंगोन ना रोङा बिलाय नै बोनांसिगोन बा नायदो स्टार्ट खालामनोखौ जायासै नोंसोर आरोना नै नाजावसिगोनलाय नै माबायदि नाजावनायदो नै क'क्राझार नाजावनानैसो बेयाव होगोन आरोना नै बेयाव माने कालभार बनायबाय थादों माबायदि बनायदों नै नायदो नै माबायदि माल गदों नायदो नै माबायदि फर्मुलाया डेन्जार फर्मुला जाहैबाय बेयो नै हाब्राय मा डेन्जार फर्मुलालै बे रेड बाराय नांगौ जासोला बेखौ नायदो आरोना नै जालायबाय बेखौ इयाव हरफिनो आरोना नै नाम क्या है तेरा? कमलेश। कहाँ का रहने वाले? भोपाल। यहाँ पे कैसा है? माबायदि होयो नायदो नै माबायदि होयो आरोना नै क'क्राझार नाजालायनानै नायदो नै माबायदि होदों लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आरोना